खबर तंगमानी ब जे जों दिनाव मनखाय बिन बुंखाय मिटन मिया बिनि उमरखाय 30 बुहान बुंखाय आबो कासेम बिनि कामिखाय नवशान्तिगंज थानाखै ताकारजला सिनि थानी खबर तंगो अनेक दिन दरेनो जे तिनि रमितु बुजांनाय मिटन मिया ब हिरोइन बा बां सुगा हिनि जों सायमानो आबो ब फालि तंगो गाय जों समाजाव जों सायमानाबो मानि हामिया जोंनि सिख्ला रागाबो चावै मा बापानि कक खोनाया समाजा बिभिन्न उसिङावखाय निजिनि फिनांगो बरक एरं परिखाय तंलाय आ बिसिङाव चिन्तानि जों खबर मानो जे मिथुन मिया हिनै ब आब्रां सुगानो बानिया बा फालै चिरेरं थाने फालै ब समाजा एकटा हामिया बाता बनखाय दं आउनो सारे जों बनरम बागै जों चाइतका जों सालबन चाइतक माने हाइनो जों दिनि फंखाय जों बनो नायसमै बनो जों रमखा रमन सालाव जों बनो सासकै नायखा बिनथानि जों तलासे नायखा आसागा जों तलासे नायखा बिनथानि जों प्राय 290टा कोटा जेटा जों बाइल सिनिंगस बाय आबो कोटा जों मानखा आ कोटा जतन बिसिङावखाय ब्राउन सुगा सराजा एकर्डिंगली जों बनो सासकै जों माहाखायनो जों बनो थानाव रमितुका तो जों सासकै नायखा बिनथानि जों रामो प्राय 22,000 रां मानखा ते मबाइल खायसे मानखा एकर्डिंगली जेहेतु आबो मानि हामिया आबो बेलायखाय चिनि समाज बागै हामिया अन बागै जों बनो रमितु जों ताक एरेस बखायखा एवं बिनि एगेन्स्ट जों कायसा ताक एनडीपीएस केस नाहार जाखा नाहारि जों दिनि बिसिङाव जों बनो कोटा जों फाबा खेन बागै जों चाइलाय तंलाय अच्छा सार नरंनि ओ साइट दङो दिनै तो नरंनिनो कायसा सक्सेसनि जों सायमानो ओंखाय सिनिव आमसेरबा गोबां मा जागा माहिर खोनाव ओंखाय बनो कारेता आलका इनफरमेशन रक बप्ति दं नं थानिव एबं सेक्रेट लिफनो बाहाय बतंग जेसुं मानसा जों पुलिस रक सुदो ताकारजला पीएससी जों जागोन पुलिस जों साइटको समाज जाता हामिया जेम chamwng हामिया बा जोंनि जुबक समाज जेरै जों तलागा खिलायनाय बा कलेज दखायनाय आमति मानि हामिया बानाय खानाय जों तिनि रमनाय जों खाना बचिनि रमनाय तंनाय एवं जोंनि थानि जों जुदि एक्युरेट खबर मानखा इ अफ फना फालि तंग अ फना ब हाय कैतलाङि माल तंग जों अबयसे जों बनरान जा तंनाय ताइ जों एलाकाबासिनो थानि ब जारा गार्जियन हिनाय जे अक्रा साग्रा जों बन थानि ब चिनि कयमुं आमति फांनाय रंनो जोंनि थानि खबर रेडी जों पुलिसनि जे रायदा तुइ जों बन एरेस्ट खायनाय एवं आइन अनुसार जों बन कोटा फरवर्ड खारि बरं जे साजा माननानि माननान बागै जों चाइतक जों तंलाय अच्छा सार निं सिनुं किचार सिदि आनि मुंखाय रथिन दा बर्मा